खालि खनजिथानिल' भाइरेल भिडिअनि दावराव ना थ' नायनानै लादो बिथाङा मा बुंदों। खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम बयनावबो आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय। दायो दावराव जागासिनो दङ। नोंथांमोनहा गोबाङानो सानदों भिउसनि थाखाय खालामदों मादों होननानैहाय, नाथाय बियो भिउसनि थाखाय बानायदोंबो होननानै गोबां मानसियानो सानदों। खिन्थु माखासे नोंनि लांदां भिडिअफोरखौ गोबां मानसियानो नुबाय। दिनै नों नङा बुंब्लाबो मानसिफ्रा फोथायखानाय नंला। आंनि फेसबुक खुलिनानै बे आंनि गाज्रि पिकचार आंखौ हगारगासिनो, नाथाय आं गावनिनो फिसाय साननानै फिसा सासे गारबोदों हिसाबै आं बेखौ केस होनाय जायाखै। केस होनो हानो खारन मानो होनोब्ला नोंनावबो दं दे दसा। नोंसोर सानैनि गेजेराव फोथायलायनाय गैयियावसो बेबायदि जादों। नङाब्लाथ' फोथायलायनाया हौवा हिन्जावनि रिलेसना थिग थायोब्ला बेफोरबायदि बुस्थुफ्रा जानानै थाङा। खारन मानो होनोब्ला नोंसोर सानैनावबो दङ दाया। आंखौ बियो ससियेल मिडियायाव लासिं खालामजोब्बाय। आंखौ बियो गोजानाव थानाय समाव बियो आंखौ गाज्रि पिकचार हराबा आंखौ बियो जानो लोंनो सान्थि होआमोन, फिसा जोङो थानो सान्थि मोनामोन। न'खराव सिनि जाथों होननानै आङो हरोमोन। न'खराव सान्थि जाथों होननानै खनजिथाया गावनि प्राइभेट पार्टखौ खेबनानै एबा भिडिअ कलाव दिन्थिहरोमोन जाहैबाय थग्रोननो। दा थग्रोना बै समाव गोजानाव थायोमोन ना। दा जोङो खनजिथानि खुगानिफ्रायनो खोनाबाय। दा थग्रोना जाहैबाय खुनु सान्थि दोनामोन जाहैबाय जानो लोंनो। दा खनजिथाया बेखौ लानानै माने फिसा फिसौ सान्थिल' जाथोंसै, न'खराव सान्थि जाथोंसै होननानै थग्रोननो गावनि प्राइभेट पार्टखौ देखायहरोमोन जाहैबाय। दा जोंनो खोनाबाय खनजिथानि रावैहाय। दा बिसोरहा गथ' सानै दं। दा साननाय हनाय गथ'खौ माबोरै फोरोंलांनांगौनि बाथ्रा। दा गोजानाव थाहैबाय थिग दं थग्रोना। दा मोजांनि बाथ्रा, थाखा खामायदों, न'खराव गैया मा खालामनो। दा बेखौ जोङो गनायबाय। नाथाय हौवा हिन्जावनि गेजेराव दे गथ' सानै थाखांनानैबो, गथ' सानै मोनखांनायनि उनावबो बेफोरबायदि इन्टारेस्ट लानाय ना, गोजानाव थानायाव माने हिन्जावा गावनि बुस्थुखौ दिन्थिहराब्लानो जे माने न'खराव सान्थि दोना, फैनानै बुफैनाय, बुनाय आरो लं थं खालामनानै बुनानै भिडिअ खालामना लानाय, बेफोरखौ माब्रै सहायनो हाखो ना, माब्रै बेफोरबायदि जानो मोनखो ना। दिनै लासिं सिं बुबाबो आंखौ दावराव जाबा बियो बुसे बुनानै आंखौ दख'ना लंथं खालामनानै बियो भिडिअ खालामनानै लायोमोन। खोनाबाय लोगोफोर खनजिथानिफ्राय माने थग्रोना जाहैबाय फैनानै न'आव फैनानै बुफैयो। माने बुसे बुनानै थग्रोना लं थं बुसे बुनानै भिडिअ खालामनानै लायो आरोखि ना। सानसेब्लाबो माने रायजोफोरनो भाइराल खालामनानै होगोन सानो बिथांनि गोसोआव ना, थग्रोननि गोसोआवहाय गावनि हिन्जावखौनो बेफोरबायदि बुसे बुनानै लं थं खालामनानै माने भिडिअ खालामनानै लानाय।